Hello friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो डिजिटल आपडेट इउट्यूब चेनेलावहाय बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोबाय लोगोफोर जोबोद मोजां खौरां लोगोफोर पीएम किसान आबादारिफोरनि 2000 राङारि अनसुंथाइ 22 किस्तिनि रांखौहाय फाइनालि सोबाय लोगोफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव दिनै सोबाय लोगोफोर दा नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय गावबा गाव बेंक एकाउन्टआव 5टा बाजनाय लोगो लोगो दहाय जोंहा गुवाहाटीनिफ्राय प्राइम मिनिस्टार बिथाङाहाय सोना हरबाय लोगोफोर दा नोंथांमोना 22 किस्तिनि फैसाखौहाय 2000 नोंथांमोना मोननो हाबाय दे लोगोफोर आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो लाइभ नोंथांमोन खिन्थाहरनो सानदों दे लोगोफोर देन दा लोगोफोर नै बेवहाय नोंथांमोना नुदों बेवहाय पीएम किसान बेनिफिसारि इन्स्ट्रुमेन्ट 22 होनदों बेवहाय बेनिफ्राय 2000 नोंथांमोना बेवहाय नुबाय नङा होमबा क्रेडिट जानाय बेलेन्सखौहाय फैसाखौहाय दा खायफानाव मेसेज फैदों आरो बेबायदिनो नोंथांमोनाहा खायफानावहाय एसएमएस हाबाखै जानो हागौ थेवब्लाबो नोंथांमोनाहाय एकाउन्टआवहाय चेक खालामनानै नायनो हागोन दे लोगोफोर नोंथांमोना गावबा गाव एकाउन्टआव चेक खालामना नायबानो जाबाय दा नोंथांमोना फ्रायानो मोनबाय जानांगौ टटेल जोंहा 9.32 कौटि जन बेनिफिसारिस आबादारिफोरा राङारि अनसुंथाइ 2000 किस्तिखौहाय 22 इन्स्ट्रुमेन्टनि फैसाखौ दिनै मोननो हाबाय दे लोगोफोर दा बेनो लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेट्सआहाय नोंथांमोना बयबो बेंक एकाउन्टआव चेक खालामनायदो आरो गावबा गाव नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर फैसाया हाबदोंना हाबाखै दिनैसिमनि गेजेराव हाबाखैब्लाबो गाबोनसिमनि गेजेराव हाबजोबनो हागौ दे लोगोफोर फैसायाहाय मानो होनोब्ला जोंहा दहाय बेलासिनि 5 बाजनाय लोगो लोगोसे 5 बाजियाव सोदोंमोन नालाय जोंहा क'क्राझाराव मिटिं दंमोन आरो बिनि उनाव जोंहा गुवाहाटीनिफ्रायसो जोंहा प्राइम मिनिस्टार बिथाङा सोना हरदों नालाय लोगोफोर दा बेनिखायनो दा मोनाबिलियावबो सोरनाबा हाबनो हागौ बेनिफ्राय नोंथांमोननि बे पीएम किसाननि 22 किस्तिनि राङारि अनसुंथाइ 2000 राङाहाय नोंथांमोना गाबोनसिमनि गेजेराव हाबजोबनो हागौ दे लोगोफोर दा बेनो लोगोफोर लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो हाजासे शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैसानदों आरो दासिमबो रावबो सोरबाफोर जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना बेबायदिनो लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स स्किम्स राङारि अनसुंथाइ लन्स नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअस मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबग्रोलायबानो जाबाय दे लोगोफोर दा बिदिब्ला आङो बारा गोबाव खालामनो सानासै लोगोफोर भिडिअखौ आं दिनैनि भिडिअखौ एसे खिनियाव फोजोबनो सानबाय बिदिब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं सी यू एगेन बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल